लोगोफ्रा गासिबो मालाय बिमा बिफाफ्रा मोजां गारि मोनजोब्बाय जायोलै बाबा जायो नों बेखौनो सालायथ' आं बुजायालै जेबो खिन्थु आंनो गाबोन फैसा नांगौ हाब माब्रै इसिबां गख्रा एमब्रालै आंनो साखा खब्रैखौसो नांगौ आं बे खब्रैल' साखाखौ सालायबाय थाया नोंफाखौ फानदो खब्रै बायनोब्ला नोंखौ फाननाय खोथा नङाब्रा नोंनि सम्पथियाबो आबौखौ होलांनायसोलै नोंनि नङा दे आं माबा मोनसे खालामगोन दे आं माबा मोनसे खालामगोन गाबोन नांगौ आंनो ओइ बिमा नुबाय साला जथ' बिमा खालामदों साला बेखौ खायांनिल' माथो हिनजाव सुरिफोर बायदि ओंखारख'नो हायि मानसिफ्रासोलाय गोदाव सोरावनो थांगासिनो र' माथो जाखोब्रा दा अमा बेदरखौ मोननाय नङालै सानजौबा सानजौनायखौ नुवाखै थांसोना जादों माथो ए सिन्देल दंसै सिन्देल दैलै माबार खेंख्रा बे खिनायखौ नेबाय थानो बारा मावाखै रथागुरा माने सिबा हाखौ दाब्बाबो जानायावबो लोंनायावबो साला असुद्ध बिसा जाय जेबो सालाफोरनो माथो साखा खब्रैसोब्रा खावना लाबोखो ना सोरनिबा भारासो लाबोखो थाखा फैसा थानानै गारिखौ खावो बुदबक वा बिराद सासेना हामसिन जालांबायलै मानसिया बियो माथो फाथा नोंसिनि थाखाय जेबो खामानियावहाय आङो बेबायदिनो लेट जाबाय थायोलै मा जालायखो बिदिलाय मोनांगौ नांगौ बिदि गारिखौ इसे नारजानि गारि गाबोन खा माथो फेक्ट्रि डाइलग होबाय थाग्रा थाब नारदो दे बांद्राय सालुलै नोङो मा सालु बिदिनो सोला हाराव सोला आं मिथिया मस्त साइडफोर बेबायदि मोनो आं लालालै मानसि लानि जाबाय दाना सिख्लाफोरखौ जोबबाय माथो मा जाबावनांगौ लांलाय थैबाय दाथ' हाब्रुजा जाजोब्बाय नामा बान्दों बेयाव मानसि सासे नेदों जोङो लोगो फैबावनांगौ दं माने थांगोन आरोखि जों बेरायनो जोंबो बाजाराव थांनो नागिरदों दे खेंख्रा नारफिनदोलै थांजोब्बाय नारफिनदो दे नारबावनो नोंनि थाखायनो आङो बेसेबां खस्थ' खालामना थांनो गोनां जादों एसे मोजां सिख्लाफोर बालें थांदों साला बेसेबां लस जादों आंहा साला आंनिबो दाय गैयाब्रा बाहाय मा नोंनि दाय गैयालै लामायासो गाज्रिना लामासो गाज्रि बियो आरो नारबावनो थिनहरनि बियो नारबावनो माथो जोलाबायलै बाबलाय जोलाबायलै गारि नोंबा मोनजाया सोरो नों नारजोब्ला आं गाखोलायसै आं हमदों दे आं रोंफ्रा फानैखा आंबो बुजिनायबो बुजिबाय जिरा मोनखाथारसै हनै साइकेल मार मेंनाब्रा आं बुजिदो एसे आरे सासे मास्टारनि फिसालाया बेबायदि गारि नारफैयो नामा मोनदों
मोनदों हेंदे लामा जागौ हमलाय रोंनांगौ मा जाखो नाजा도 소라는 사람 बोखिगासिनो ओइ नों ओंखारबाय गोदाव सोराव मानसि नारलाय नार मा जाखोब्रा मिथिगौमोन मा जाखो ओरैना हरलाय माबि मादोसो मा नाहरनो मा नुदों हराखै नामाब्रा हनै सोर मा दं बिथिंलाय मा बे बे खादा बानना फैयै फाला फुथायालाय मा जाखो र' जोंबो बिफां सायाव जिरायगोन र' मोनसे खामानि मावगोन दे ओरैबायदि जाबाय मिथिबाय दाथ' बेसेबां नारलांबावनो बेबो मोनसे तारमाने आंना बुद्धिया बे बाङा फुथाखौहाय लाखिनानै बै ससे लामायाव ना बे मिथारामनि खनसे एक्सिडेन्ट जानानै ट्रेक्टर गोबाय थालाङाखै ससे थांनो हायैया नङालायनो बेखौनो देखला देखलि सेरथाम सेरब्रैसो फानहरसै ओमफ्राय बिसिनाय नामालै नङालै एक्सिडेन्ट जानाय रावबो दांला खोनासंबाय नै बे फैसाजोंनो जोङो थाव बायनो हागोन माथो बिसा नारजोंलाय गोलोमजोब्बाय बे मिथारामालाय मा थाल मोननो जोंखौलाय मिथिबाय बे मोनथिखालानै बे नांखालालै एक्सिडेन्ट जानाय गेब्लेनायखौ बिसि नांगौ ना एसे गिदिर माहाजोननो नोंसोर सावरायबाय दा आंहा दाउथु बासो नायलायबाय मोनजायो नोङो जोंनि उन नों थांनो गोसो दंना गैयाब्रा गारि गाखोनो मोननाय नङा खिन्थु फै जों थिनायखौल' मावनानै मालायनि सा साल'दोलै बियो उदैयाव मोनजाबासो अराव मोनगोन बेजोंनो मोनजाजोबगोनलै फै मालाय दिनै गोराथार बोलो होलाय नोंबो ल'मोन माथो साला गुलाबाय थायो जालालै थाब बहा बापरे बाप बिनि सिबिरा बेसेबांलाय केजि बेसेबां लहाया 10 थाखामोनलै आदामोन 10 थाखाल'ब्रा चिंगा नैबे बेसेबां जागोनब्रा 15 थाखालै आदामोन गासिबो बेखौ सुग्रोदो दे सुलायलायनानै नामा औ बेसेबां 1.5 केजि जागोन आरो बे 1.5 केजि बे 5 केजि जायो नङालै गैयाबा बे 5.5 केजि जागोन बियो आंनाथ' 6 केजि जागोन जायालै आदामोन मा बेसेबां होगोन नों गाया बुं बेसेबां होगोन 15 थाखा लाबा जाया होमबा जायालै दे जाबाय फै जोंनि गोजा गासिबो ओरैबायदि जाबाय हो बे गासिबो जोंनि सम्पति जोब आरो जों नोंनो बेयाव थरसे हैबायना बेखौ बेसेबां जागोन होनदोंमोन आखाइनि गोजा बेयो हा बेसेबां 15 थाखा मा 15 थाखाल' आखाइ नागिरबाव नोङो बेखौ सानफा एफा लांबाय थादो दा नोंनावहाय बेसेबां फैसा दङ बेखौ जोंनो हरजोबदो सानफा एफा बिदिखौ लाङो नामा आं बिदिखौ लांफेराखैलै लांजायोलै बे जोंनि बेबो लहासोलै सोरनि फाङा फुथाया बिदि लांफेरा लांजायोलै नायलाय बे लहा नङा बे लहा नङा लाङा बिदिखौ लाङा आं नोंस्रा बेलेग फाङा फुथा बेसेबां दं बेसेबां दं फैसाया मा थाखिसाब्ला जाबाय बन्द' माला थुला दे नोंसो इसिबां दादालै नोंसोरो मा खालामनांगौ जाखो आं बेखौलाय Kibra. Hap, kayak apa mak?
औवानिसोलाय इमारजेन्सिलै बिदियानो जायो बिदि माबा Tony. Ini mari mari. Này. Kau orang aku dah hidup ni ha. Cepat. Kau beri lagi. Kamu dia. Dia beli ha. Dia salah. Lele ini kari ya, kari kita nak. Ini beri dia. Suka ya ni.